दिनैसिनियाव बाजारबारि खाथियाव पाइनाय फालनाय नारायण बेतन हामबायाफोरा दिनै ससाइटि अरुणाचल क्लाब ससाइटि हईते पहिलानो आंबो बाजारबारि हाई स्कुलनि छात्र जों जखौ 1974 5 6 7 अगर जों जखौ 6 7 8 9 पढ़िছো जोंनाव चिनि जोंनो फोरोंनाय चिनि कन्जुसा सं करिखा चिनि दाराजन सं बावनो चिनि जोंनो फोरोंनाय बावनो मुसु खुलुमंगियाफोरै आं कल खालामनो लायो ताई चिनि सिनियर जोंनो फोरोंनाय चिनि दासुबु चिनि दाकानु तामुरो चिनि कोर्डिनेशन क्लाब सोसाइटी एडवाइजर चिनि दाखुगेन चिनि सफाइलिया ताई चिनि बाजालाम जायो तेरे चिनि सिनियर दंगो चिनि दामलिन थं चिनि स्मृति दाबानो बाजारबारि खेती कम चिनि स्मृति गान करं दाबानो ताबु कर्म सूत्रे ब विभिन्न जगह तलरका तंजाखा आं तिनि सोसाइटि हते मन कबंगा नायो नायदो तिनि द फाकाय ताबु चिनि उनि तिनि द फंडिसिन दालन दखाय नि आईएएस ऑफिसर टीसीएस ऑफिसर फारंथ बरो ओ नि शहर बंदरा बु तल जागा पाइ तंया बने आचानन जागा न बरो कायसा थांगे बने आचानन जागा वनो टाउन खन्या नाय ब्रा नखु नि दुई तला तीन तला तांगे बरो टाउन सम आनी तरम बाबू सामने ऐसे बाजारबारि शिलं खन्याफ्रा जोंगा जारा चिनि सिनियर चाकरी खन्या रिटायरमेंट खामेगा बरो खायथ आहाबन चिनि सोसाइटि हइते थाये जानि आचानन जागा न नखु शहर खन्यानि बन टाउन खन्यानि जों ससे याफनि मा सेनाय आंथि खयागा जोंलारा जारा रांकरै निनि बेकार खौरा तंलाय जाव इगे जों ताम खायमा इबो ताबो चिनि प्रेसिडेंट कमिन्द्र हरिब संखलाबो नक ताहा आंथि हायना न ब दुई तीन ता तालाफान तिसाय इबो संखलाना बसु नाय तो खायतानि जाय हो आंगाबो साना नायलिया आनि प्रवक्ता दा प्रदीप किशोर संस्कृत बाय कक साका चिनि मूलथाय आसले चिनि एजुकेशन ताई चिनि एग्री कल्चर ताई चिनि एजे कुसंस्कार बा चिनि सामन नमु हान्या आबरन तैसेनि कोर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी नि सामन आबरन जों सचेतन खायले बागै जों विभिन्न बाजार छात्र चिनि 17टा विलेज बिसिङाव प्राय चिनि रेजिस्ट्रेशन गोनां 30टा क्लाबेर मतो जों जागा खायलाय दङ जों ए जे बगाबिल থেকে বড় ময়দান থেকে आरम्भ खाय जों जतन खायखा ते किछु बाजार खायखो मारे हादुरो आबो जों आगामी दिनाव खायनाय जाय हो जों नागि चिनि बड़ रखाय जों दाबोसे सुबासु खायलाया चिनि पुरुष सुबासु खायलायो सरकारनि साहाय्यमे आपना सुबासु खायलायो ओ खरचा गरीब एलाकानि तनानो सुबासु खायलायो बन तिसारिफोर जाय हो जों दाबो सुबासु मा खायलायनाय शिक्षानि प्रवक्ता प्रदीप सायजों दाबो शिक्षानि व्यवस्था जों सचेतन मांनाय स्कुलाव थानानै छात्र किन्तु दाबो जखन कोचिंआव भर्ती खायो स्कुलाव थायो प्रेजेंट कोचिंआव भर्ती साथे बिगिन स्कुल थाबायनियाब्ले कोचिंबो नांया बा प्राइवेट नांया स्कुल रेगुलार थांनि स्कुल रेगुलार थांखाय स्कुल जे फोरोंनायाव जे फोरोंनानो आपना जों गार्जेन हिसाबै मा नागिरनो मा खायनो एसेन्स कमिटि दङ स्कुल मैनेजमेंट कमिटी आबसे क्राक सचेतन नांगनि स्कुलनि एसेन्स कमिटि दं आरो चिनि दाबुनि जे सुबिदा साफाय मिटामिल जों गार्जेन हिसाबै छात्र गार्जेन हिसाबै थाङै जायमानो गाहामखौनो चारि सप्ताहे मेनु रिजार्भ दङ ब दिनाव चिनि टक्सि मासानाय बदनि खेजुर मासानाय ब दिनाव माइ मासानाय आबो जत मेनु रिजार्भ दं आमथिखेर चारि तामन जों गार्जेन हिसाबै छात्र हइबाबो चिनि स्कुलाव थाङै नायमानो जाय होक
अब शिक्षानिखौ दाबोथ' पास थानानै बेसे गथ'नि 80 नाम्बार से राइट हैंड सैनानै दा 20 नाम्बार स्कुल हायजना जों बुथ अब पाठनि माहारो नि बिभिन्न स्कुलनि पाठानेन्स नायो इंगे सैनानै 80 नाम्बार आइन पास दं आइन पास होना आबन बायनो दाबोसिनि जेरै खानायरानो जों फर्स्ट डिविजन सेकेंड डिविजन ईस्टार्न अब खायनाबो जोंनि गार्जेन अबे बाबोने बेलाय अबे बाबो माने बुमा बुफानि अनेक भूमिका दं जाय होक अब शिक्षानिखौ दाबोथ' जोंनि शिक्षा जों बांला मिडियामनि CCS सेक्रेटारि बरन गोनां अमरबाबु सायखानायमोन जों दाबो बर्तमानाव बन्ति हायो परिनाना आबां साना नायदि स्वास्थ्य একটা ভিলেজ চিনি তাম তাম সুযোগ দं স্বাস্থ্য শিক্ষা কারেন্ট दै আবার কয়েকটা দপ্তর দङ যা ওয়ানসাবাড়িও 12 বছর চাকরি করিবা পঞ্চায়েত এলাকার যত ছোট সুবিধা এবং পঞ্চায়েতি যারা প্রধান বনসাইমানে তিনি পঞ্চায়েত এলাকা টানা টানা দপ্তর জনগণী বাজে রিজাল্ট দं নিনি স্বাস্থ্য হসপিটাল নিনি दै নিনি কারেন্ট এই বিভিন্ন নিনি আরিমু মৎস্য ফিশারি নিনি এনিমেল হাজবেন্ড্রি मोसौनि सुग्रिमु आबो जों सचेतन नांनाय जों बिसेसकै जों बाहायखै स्वनिर्भर याखं निजिनि याखं बाहायखै बचानानैबा जों प्राय चिनि घरे घरे वारिमु दं वाखौ किन्तु लाभजनक करै मोसौ पन आबरनो जों चिना आदासे चानांगौ खेतनि जाब्रा आरो पाइप चानांगौया जों मोसौ पनाव बिसिरि नाखायदे एवं साथे साथे ताय खेत माइ ओंखारबायखा माइ ओंखारबायखा मोसौ फियावलायदि बाना निजाम बिथिंनो आरो तेबो सायख'नानै जे खुवानि व्यवस्था जों जोंनि कोअर्डिनेशन अफ क्लाब ससाइटि गत बोसोर 2023 सिमै जों खुवार खायनायनि बागै चेष्टा चालायबाय दङ मिनि दप्तरनि सरकारनि सहयोगिता खायो जों खुवाराव बररामते खुवार खायमान आबो जों खायलायनो चेष्टा नालाय कारण जों बाजाराव যতনো ব্যবসা বাণিজ্য খেলে চিনি শিখলার ও কল্যাণপুর ও সেবরি ও নিনি তেলেমরা থাঙিছে সার জাতীয়নি মুখজों थाइगं जालाय दं आबेन जों इ आ सारनि तावनो दाखै जों तामो हरसे थै थांबाय जो हादे तेंगै प्राय थैयो हादे 60 বছর উপরে দंलिया চিনি नाना दाबो सं 120 বছর পাঞ্চो বড় নিনি सारनि जातीय निबचाया इगे जों दालि जों आर्टिफिशियल सार जातीय सारबो थिन मुसुरि थिन गुपरनि बेले जों आ गुपरनि जे बिखि आवन बारा काहामदा आ गुपरनि कुल खतिया आबो जों साइमाना नांग जाय हो आंनाबो साना नायलिया एरपरे जों नायदि किसा संस्कृति श्लोक सांगा अंदने सखन दृष्टा बलनिगत संचयन अवदान दुबेफत कुर्जा दानादेन कर्मबि चलचित्तम चलरितम चल जौवनौवनम चलचलम इदम सर्वम खिरिदेशे दसिबे नायदि जों रां फैसा ओइ जे उइडिपि उप এই যে উড়ি বয়স ক্ষুদ্র জীবাণুতে কিসা কিসা তিসাও বয় একটা দ্বীপ একটা প্রথমা নিনি এই যে আপনার দিন উড়ি খপ তৈরি খেমা নয় जों रां फैसा খাইতে না নাই जों তাই ব্যবসা খাইব ফালকা চাইছিবাইগা আমতি বেয়াকো जों रां फैसा मा खाथिनाय 25 টাকা সবাইকে 500 টাকা रां मा खाथिनाय আপনি এমন সলকে ছিল অন্দরে সব কয়েন দেশা বলমি কিছু সঞ্চয়